बोलो क्या बात करना है। फेस दिखाओ मोरा बोल रहे हेड मिस हो गया। रायलायनांगौमोन दा रायलायनांगौमोन फेसिल बि रायलायनाय बोरै फेसिल बि मोनायाव बोरैबा जागोनदां फेसिल बि रायलायबाय थाबा। मोरा शैली ओमफ्राय माबायाव डिस्टार्ब जागोन माथो फेसिल बि होबा मा होनना बुंगोन उन्दुनाय समाव जेनेबा माबोरै दोननानै मागोन। देखो मोरा का कितना फुल फुल देख के देता हूँ मैं। 14 को 40 देखा है मैं पूरा। मोरा का ये डांस कैसा है, चले के डांस ये। Bye bye, good night, sweet dream बोल रहा। ओके ओके मोरा आ जाऊँ। माथो आं दहायो फेसिल बि माथो घन्टा मोनसे दोननायाव माथो फैयाखैनो माथो माबाल' फैदों माथो बा द'ल' फैदों माथो। हम लोग का आ गया living your channel. Hello hello brother. साली ने बोला मोरा टू मुझे नहीं जाने को कह रहा है। जाने को आप जाने के लिए इतना तरफता है, जाओ जाएगा जाएगा बोलते रहते हैं, इसलिए तो मैं गुस्सा आता है। मत जाओ, लाइक करो लाइक करो। मोरा बिंदिया साइली डेमो अन ओमफ्राय डेमोआ लाइक डान आगै इन अके। मा 6 घन्टा ना मिनिट माबायालै डाब्लिउटिखौ होनदों, डाब्लिउटिखौ माबाल' मोनदों होनदों, 6ल' मोनदों आं दहायो फेसिल बि होनानै 1 घन्टा होदोंमोन आरोना। जिमिस ना जिसमि जिस जिमि ने क्या बोला डेमो ने ब्लॉग ज्वाइनिंग में, डेमो ब्लॉग ज्वाइनिंग में बोल रहे, डेमो ब्लॉग ज्वाइनिंग हो जाओ ज्वाइनिंग हो जाओ, ब्लू देता हूँ मैं। इसके बाद तो बात करो यार, तुम बात करो, मैं बात कर रहा है ना। मोरा लाइक डन बोल रहे, thank so much. कौन कौन लाइक नहीं किया लाइक कर दो दोस्तों। देखो हेलो जिसमिन एट कौन फेसबुक देखो कोई एसएमएस कर रहे हैं देखो। इसके बाद सबका ब्लू दे दो यार, बोले ओके दे दिया दे दिया। सर बी पटेल ने बोला राधे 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 राधे, ब्लू दे दिया रे, ब्लू दे दिया। अच्छा काम में यूज करो ब्लू को, अच्छा काम में। संजीत बोल रहा है ज्वाइनिंग में बोल रहा है, देखो सुरभि की साथ ज्वाइनिंग हो जाओ। आब'आ जोंना अन अन thank you आब' अन थानो थाखाय। दिनै नायलायनायसै आब' र' गाबोन मा जायो। अन thank you thank you. Sanjeet बोल रहा है हाँ बोलो बोलो क्या है। सो गया मैं मोरा। गुड नाइट बोल रहे बिंदिया ने, बिंदिया मोरा, बिंदिया मोरा। अभी क्या सब्जी खा के आया है? हिंसा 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 बोल रहे। सुरभि ने, सुरभि किसको हिंसा बोल रहे रे? मैं हिंसा नहीं हूँ। इसके बाद करुणा ने बोला Karuna family I am Allahabad USA. वासाला वासाला most welcome most welcome. Thank you so much. वासालाम फाइसिया करुणा सुरभि पटेल जयनिंग जयनिंग हो जाओ। मा मडेल जाखो आंनालाय? हेल' ब्र' नार्जाना निजया। हेल' ब्र' निजय ब्र' मा खालामदों मा खबर? ओमफ्राय नै friend please support me new friends. खम जारला न्यू फ्रेंड सपोर्ट हो जाओ डीमू के साथ। बिंदिया ने क्या बोला? 1K congratulation Sanjeet मोरा बोल रहा है। बिंदिया मोरा। संजीत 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 बोला thank you Sanjeet बोलते रहो। और विजया नों बरिया बरिया ब्र' नोंना लाइन आरोना, नोंना लाइन आरोना। इसके बाद सुरभि ने बोला दैमु ज्वाइनिंग मी दूसरे आईडी से रिटर्न बोल रहा है। Like done thank you so much Vijay brother. Vijay Vijay सोमफ्लालांबाय निजयखौनो फाग्लासो। विजय निजयनो ब्लु बें ब्रादारनो जोंना आबा अन साइलि बोला ओए संजीत देखाओ ना मोरा बोल रहा है। अरे मेरा फेस किसी क्या दिखेगा रे, देखो मैं सो गया मोरा लग उल्टा है ना। क्या साइली खुश खुश हो गया? नाइट बोला सुरभि ने। ओके ओके दैमु ने बोला ओके सुरभि। सुरभि ने बोला वीडियो वॉच कर के दैमु बोल रहा है। बिंदिया ने बोला करो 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 मोरा संजीत शर्मा बोल रहे। सुरभि हाय बोल रहे। देखो एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ। अभी हो गया, अभी पूरा अच्छा हो गया। अभी साइली नाच रहा है। और हाय बेनिफ्राय फुल देखाओ ना मोरा संजीत बोरा बोला है कैसे फुल देखेगा, सो गया मैं। और बिंदिया ने बोला कोई कोई बार एल बी फै ना नों मोरा ने कई बार मैं जब तक मनन नहीं होगा ना तो एल बी देते रहेगा मैं। और जोंना सुरभि बोला हाय निजय बोल रहा है। निजय ने बोला हेलो डिमु मा सिरि होदों सिरि सिरि मा सिरि सिरि। सुरजि साइली हासराय रेबेला like done thank you so much rebel brother. Saili ने बोला ज्वाइनिंग मी निजय बोल रहा है। निजय ने ज्वाइनिंग हो जाओ साइली के साथ। डिमू ने बोला सुरभि सब दान प्लीज रिटर्न बोल रहा है। कर देना रिटर्न कर दो। सुरभि वीडियो वॉच करके रिटर्न कर दो। और निजय ब्रादार बुंबाय सुरभि ज्वाइनिंग मी काम फुल वाश के साथ साथ बोल रहा है। एक दूसरे के साथ फ्रेंड्स। और बिंदिया ने बोला गुड नाइट ओके बिंदिया मोरा आइनी माया पैपिलिया मांगिना। ओमफ्राय सुरभि ने बोला ओके डिमु। रेबेल ने साइली ज्वाइनिंग बोल के हंस रहा है। बिंदिया ने बोला साइली थांखा आरोना, साइली नैनि थांखा बिंदियानि मरा। ओमफ्राय निजया बुंबाय मा सिरि ब्रा ब्र' ब्र' सिरि खोनादों नामा? सिरि खोनादों नामालै? मेरा आवाज आप लोग के पास चला गया कि नहीं गया? मेरा पास, आप लोग के पास मेरा आवाज? मेरा आवाज आप लोग के पास गया कि नहीं गया? मेरा आवाज आप लोग के पास गया कि नहीं गया? मेरा आवाज आप लोग के पास गया कि नहीं गया? प्लीज कमेंट करो। No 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 thank you, thank you. निजय मोनदों, निजय, निजय महरा खबर जयनिं मी बोल रहे। No no, thank you. साबधान खालामबाय निजय, निजयनिखौ साबधान खालामनो दिमुआ सोर बेनि अन। इसके बाद अन, thank you, thank you. House web, thank you. Return हरबाय दं देरना अन। खोनासंगासिनोथ', खोनागासिनोथ' ब्र। अके, बेनिफ्राय साइलिनेबोला संजीत, I hate you बोलो ना। संजीत बोल रहा है, मैं किसी को I hate you नहीं बोलता रे, I love you बोलता हूँ मैं डायरेक्ट, सीधा सीधे I love you. और एक्टिव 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 बोले, thank you, thank you, thank you. Surabhi, Surabhi Patel, thank you so much. Surabhi Patel, आप कहाँ से हो? डिमो ने बोला, ओ डिमु बेलेगसो माथो नांजारना, दैमु बेलेगसो नामा? दैमु बेलेगसोथ' आरो दैमु अन। निजय माबामोननि गामिनि दैमु आयो, मा होनोमोनलाय, सनालिमोननि गामिनि। अके दैमु बेग हरबाय दं आंनो। दैमा बुंबाय निजय होननानै लाबोहरबायलै नै। आयु हिनजाव रासिनाब्रा जोंना निजया, बास्रालाबायथारबाय माथो नै दसेयावनो लाबहरलायलायबाय। वाव, हिनसाम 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 बोला हम सोर बेने, सोर बेने बोला जइन जइनिं साइलिने बोला मुझे I love you मोहरा संजीत बोल रहा है। साइली चलो हम दोनों बेंगलोर भाग के जाएगा, बेंगलोर। ओमफ्राय रेटिंग, हेलो हेलो रेटिंग। इसके बाद मोस्ट welcome सभी को मेरा एल में मोस्ट welcome. और इसके बाद डीमो ने बोला संजीत बोल के रो रहा है। रेटिंग ने बोला कैसे कैसे भाई जी? हाँ मैं ठीक हूँ, मैं अच्छा हूँ, और आप बताओ आप कैसा है? और सुरभि ने बोला डीमो आप वीडियो पे नाइस कमेंट कर दो, नहीं तो मैं कैसे रिटर्न करेगा। हाँ हाँ डिमु, डिमु डिमु पाटेलनि भिडिअआव कमेन्ट खालामनांगौनो। दैमुआ बुंबाय thank you Nijoy. MDM ब्रादारा बुंबाय हेलौ एभ्रिवान दाना। एमडिएम ब्रादार एथ' गोबावनि उनाव दिनैसो आंनि एलबियाव मस्ट welcome. मा खबर, माबोरै खौरां सौरां हाल साल खोन्थादो। पुरा जिन्दगी 365नि जिन्दगिया बोरै बोरै ब्रादार। सालिने बोला बोलो ना मुझे संजीत I love Saili I love you, Saili love you महरा। हाउस वाइफ आब'आ मा होनखो? रिटिन साबदान ब्र होनना बुंदों आरोना। बेनिफ्राय अन बोलो ना, बोलो बोलो ना संजीत I love you बोल रहे मो। क्या हो गया साइली? I love you, I love you Saili, I love you 100 bar I love you. Daimu comment मिल गया नों। सुरिना एमडिएम नामदों गाज्रि ब्र होनना। अके मा होनो ब्र, माबोरै गाज्रि जाखो? हाउस वाइफनि बोला अन, thank you, thank you आब' अन। रिटिने बोला भैया तामिल आव इम्पर कीजिए, तामिल तमिल तमिल इम्पोर्ट कीजिए, मतलब समझा नहीं रहे ब्रदर में। और न्यू फ्रेंड जयनिं मी देखो पाटेल ने बोला खोनायाखै, खोनायाखै होनदों आरोना। खोनायाखै नामा माथोखौ? मेरा आवाज आ कि नहीं आया आप लोग पास? बोलो अभी। और डेमो ने बोला मुगै तुमो कमेंट देखायाखै फर वीडियो लाइक डन पारी। साइली ने बोला नहीं सुना मैं, फिर से बोलो, फिर से बोलो साइली मरा। और कविताया होनदों like done, thank you so much like done होनायनि थाखाय। इसके बाद हाउस वाइफ दिदि साबदान होनदों नै how माने जोंना निजय ब्रादारा। ओमफ्राय पाटेल ने बोला पाटेल ने और रिटेन ने बोला तामिल थंबनेल, थंबनेल का, हाँ, थंबनेल। और क्या हो गया थंबनेल का ब्रदर, बोलो। और दैमुआ बुंबाय, "सर भी कमेंट चेक करो।" दैमुआ बुंदों, "सर भी कमेंट चेक करो।" कबिताया बुंदों, "ओंखाम जाबाय नामा?" होनदों। ओंखामखौ दहायनो जाखांबाय आङो। ओंखाम जाखांनानै हजम जाखांलाय लांबाय आंहा। एमडिएम ब्रादारा like done, thank you so much like done थानायनि थाखाय। बेनिफ्राय रितिन पाटेला मा होनखो? "वीडियो का थंबनेल आव इम्प्रूव कीजिए, इम्प्रूव कीजिए।" Okay, brother, okay, thank you brother, बताने के लिए thank you so much. Okay, और आप बताओ, कैसा कैसा मतलब स्टाइल एडिटिंग करता है? थोड़ा आप सिखाओ मुझे भी। सुरभि बोला, "निजय मुझे पर्सनली दुश्मन है क्या?" बोल रहा है पर्सनली दुश्मन। ओ, कैसा हो गया रे पर्सनल दुश्मन? ये बोला, "वीडियो थंबनेल पे नेक्स्ट आउट शॉट करते लगाए।" ओके। दैमू ने बोला, रो रहा है। दैमू क्यों रो रहा है? रो रहा मेरा, बोलो फिर से संजीत, जोर से बोलो, I love you बोल रहे। बिंदिया साइली, मार खाएगा तो तेरा हस्बैंड से, पूरा मार खाएगा तो। और इसके बाद दैमू ने बोला, "न्यू फ्रेंड, प्लीज ज्वाइनिंग करो।" सर्वे ने बोला, "दैमू ब्लॉग कमेंट मिल गया।" Kavita on Daimu ji on, thank you. निदान, हेलौ आदा, माबोरै खौराङानो? खौराङा मोजाङानो, थिगानो। बेनिफ्राय नोंना माबोरै ब्रादार? सुरभि ने बोला, "निजय जी वीडियो वॉच करे" बोल रहा है। सिमसांग, सिमसांगा क्या बोला? हाय हाय सिमसांग, hi, hello, how are you, कैसे है? बोलो, क्या सब्जी खाया था? पटेल जी, बोलो, क्या सब्जी खाया था? निजय ब्रदर, बोलो, क्या सब्जी खा के आया था? रेक्टिन, बोलो, क्या सब्जी खा के आया? साइली, बोलो, क्या सब्जी खाया क्या था? थंबनेल नेक्स्ट पे ग्लो एडिटिंग लगाए बोल रहे। Okay brother, okay. Glow editing मुझे इतना अच्छा थंबनेल बनाने के लिए नहीं आता रे ब्रदर, फिर भी ट्राई करता हूँ मैं। साइली ने हंस हंस रहा है मोरा ने। और एमडीएम ने बोला, on, thank you निजय। ओके सर, भी एलबी होने की बात बोल रहा है। Okay, seven done, like done, thank you so much. Bye. कविता मा बुंखो? समथिंग हाय बोल रहा है। देखो, कविता की भी मैं ब्लू देता हूँ और हम निदान ब्रदर को भी मैं ब्लू देता हूँ। इसके बाद देवेले बोला, "वीडियो थंबनेल अच्छा लगा तो वीडियो पे क्लिक बाद मिल गया।" हाँ, रिटर्नबेल, रिटर्नडेल, टनटेक, टिनटेक ना टनटेक, रिटनटेक ब्रदर, हाँ, मुझे ये पता मालूम है। फिर भी हम लोग मतलब बनाता है मैं भी, लेकिन फिर भी हम लोग का इतना मतलब अच्छा नहीं होता है। फिर भी मैं डे बाय डे थोड़ा थोड़ा अपडेट हो रहा है। पहले मैं अच्छा थंबनेल नहीं बनाया था, आजकल थोड़ा अच्छा अच्छा होके जा रहा है मेरा भी। और बहुत चाहिए, मतलब इतना स्पीड नहीं हो रहा है थंबनेल बनाने के लिए। Okay Sanjeet, bye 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 बोल रहे। सैली मोरा साला, रात का 12 बजे सोते हैं आप और अभी बाय बाय बोल रहा है। ओके निजय जी बोल रहा है। हमने बोला, और क्लिक बढ़ाओ मिलेगा तो इम्प्रूव एस क्लिक रिटी हाई होगा। हाँ ब्रदर, हाँ ब्रदर, ओके ब्रदर, ट्राई कर रहा हूँ, ट्राई करेगा। और ब्रदर, बोलो, आप कौन सा ऐप्स में बनाता है? ब्रदर आपसे नया है क्या ब्रदर? हाँ ब्रदर, मेरे से नया है ब्रदर। मैं आपको सब किया है। रिटी ब्रदर, मैं आपको सब क्या है, बाद में आपका वीडियो देखता हूँ। हाँ, ऐसा आपकी जैसा कैसा, कौन सा ऐप में बनाते हैं? ब्रदर का थोड़ा अच्छा रे ब्रदर। किधर गया, किधर गया, किधर गया? On, thank you गासिखौबो, thank you they. Blue ले लो संजीत भाई बोल रहा है। ओके, मोरा बिंदिया साइली, यूट्यूब पे जितना सीखकर उतना ही टिकेगा। हाँ ब्रदर, हाँ ऋतिक ब्रदर, मुझे फेसबुक पेज में फॉलो करो, नहीं तो इंस्टाग्राम में फॉलो करके आपका नंबर दे दो, आपके साथ मतलब बातचीत करेगा बाद में। सर, मैंने बोला, नित्या ज्वाइनिंग में। सर बी पाटिल ने बोला चाव हिमसाम बोल रहा है। ज़्यादा से ज़्यादा एडिटिंग कीजिए। हाँ, my technical channel. Okay brother, मैं आपको वो अभी चैनल को भी सब किया है और ऑन thank you सभी को। गोरेश्वर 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 का है गुरगेश गुरगेश, तू मेरा बात सुनता नहीं है मोरा। क्या, क्यों, क्या बात बोलो, क्या बात है? On new friend joining me Patel के साथ। शैली मोरा, शैली मोरा, हस्बैंड से मार खाएगा तो हस्बैंड के साथ। मेरा चैनल पे बहुत एडिटिंग वीडियो है। हाँ ब्रदर, आपका चैनल में देखा है, अभी बहुत एडिटिंग है। सिखाओ ब्रदर मुझे भी एडिटिंग के बारे में। मेरा फेसबुक, मेरा वीडियो का इस वीडियो में लिंक में ना, मेरा डिस्क्रिप्शन में मैं रखा है इंस्टाग्राम का लिंक। इंस्टाग्राम में मुझे फॉलो करके मुझे सिखाओ। ओके ओके ब्रदर, आपका मने है। Okay, I am not married पागल संजीत। सच में या सच में? देखो ये कौन क्या लगाया है, पूरा लगाया है टिक्का। क्यों बोला मैरिड नहीं है? पूरा मैरिड है पागल। साइली साइली, हाँ ना। नितान सावधान यार, नाम डरना। सुरभि बेग साहब में सीमांसा नामक नित्या साफ कर दिया, प्लीज़ रिटर्न करो। निदान निदान आपको साफ किया है सीमांसा ने। और जितना हो सकता है एलबी काम कीजिए, ज़्यादा से ज़्यादा लोग वीडियो पर प्रोसेस कीजिए। ओके ओके ब्रदर, ट्राई कर रहा है brother, thank you so much. Saili बोला यस। एमडीएम ने क्या बोला? सरबी पटेल ज्वाइनिंग हो जाओ मेरी साथ, मेरा आईडी मिल गया। ओके बोल रहा है। ओके, सरबी ने क्या बोला? नित्या वीडियो कमेंट कमेंट बोल रहा है। निदान वीडियो कमेंट करने के लिए बोला। साइली ने बोला बा रासमान है हमारा, वो शराब है हमारा पागल। अच्छा देर में क्या शराब सुराब बोल रहे हैं साइली ने। मेरा कमेंट पढ़ना हाउस ऑन। Thank you. Patel ने बोला ओके एमडीएम आपको ज्वाइनिंग कर रहा है बोल रहा है, करूँगा। हम लोग का ब्रदर ने क्या बोला? यूट्यूब की बहुत स्टेशन है जी कल। ओके ओके, और लड़का देखने आया था मोरा संजय बोल रहे, लड़का देखने आया था। किसको लड़का देखने के लिए? आपको है, आपको मोरा सही। और मालावी ने क्या बोला? ओए मोरा संजीत बोल रहा है, टू मोरा ऑन हंसता है, खुद हंसता है। क्या होगा आप लोग के साथ? निदान ने निदान ऑन thank you. री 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 ब्रदर ने क्या बोला है? My editing tutorial video in Hindi. Okay brother. और साइली ने क्या बोला? I am not married पागल संजीत मोरा बोल रहे। कौन बोला मैरिड नहीं? आप मैरिड है, मालूम है मुझे, आपका एक बेटा भी है मोरा साइली। और जोंना अन दं जोंना बे आब'से मा जाखो थाय, बबाव गोदोना थाहैखो, माथो फैनो रोङासैलाय। बेनिफ्राय मुझे किसी की शादी नहीं नहीं करना नहीं है मुझे बोल रहा है। वाव, किस क्यों शादी नहीं करना है, क्यों? और निदान निदाना मा बुंखो? हाउस वाइफ जि रिटार्न मि होनना बुंदों आरोना। हाउस वाइफ रिटार्न खालामनांगौनो नै जोंना निदानखौ। इसके बाद मोरा संजीत आपसे करना है। मोरा संजीत बोला हाँ असम आ जाओ, इधर असम में आ जाओ। असम आराम से साइली आप जॉब करो और मुझे आराम से खिलाओ, मैं आराम से बैठ बैठ के खाएगा। और नित्या निदान अन हाउस अन मानसिफोरा थांलाय फैलाय जाबाथाय एसे बोरैबा जायोलै, मा होनो एकदम जायगा थाइसेयावनो थानानै कमेन्ट खालामबाय थानांगौ आरो ना, होमबासो मोजां आरो ना। जुदि मानसिफोरा थांलाय फैलाय जायोना, माबाफोरा खमायो आरोना। अन दे thank you so much. On comment खालामनो थाखाय comment guys, comment guys, comment. क्या किया ऐप को मैं संजीत ने क्या खिलाऊं आपको मैं संजीत? हाँ सही, मैं आराम से बैठ बैठ के खाएगा और तू मोरा काम करके मुझे खिलाओ आराम से, मतलब जॉब करो। निदान on thank you so much. कितना सकता है इतना फास्ट कमेंट करो दोस्तों। कौन कौन है मेरा एलबी में? इसके बाद हम लोग का ऑन और सिमंग सिमसांनि सरबी पटेल जॉइन दान हो गया। और सुरभि ने बोला एमडीएम यूट्यूब कमेंट करो। सैली ने बोला अच्छा मोरा संजीत बोल रहा है। सैली का नाम मोरा बोलते ना, इसको मैं अच्छा लगता है। और खम्बा ने बोला hi Sanjeet, hi hi hi. निदान ने बोला ऑन। और हम लोग का सुरभि ने बोला एमडीएम ज्वाइनिंग करो, कर लिया बोल रहा है, रिटर्न करो। एमडीएम किधर है? एमडीएम किधर चला गया? और खम्बा ने बोला निदान कमेंट मी। सुरभि ने बोला सिमांग जी। पटेल ज्वाइनिंग में पटेल नेट प्रॉब्लम हुआ था, अरे क्या मालूम। खम्बा you joining आप रिटर्न बोल रहा है। ऑन ओके। सुरबिना पटेल, सुरबिना बोला ओके एमडीएम। साली ने बोला जल्दी से कमेंट पढ़ो, रेड आ रहा है मुझे बोला, नींद आ रहा है मुझे बोल रहा है। साली मोरा साला आप अभी सोएगा, मार खाएगा तू हस्बैंड के साथ मोरा। ऑन पटेल में मोनो आ गया इसलिए पहले आप दो 24 की बार बोल रहे। पटेल देखो खाम्बा को सब करो, खाम्बा का मोनो से ले। और हाय हाय हाउस बोल रहा है, हाउस ने ऑन thank you. इसके बाद सुरभि ने बोला हिंसाम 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 बोल रहा है। हाउस ज्वाइनिंग में बोल रहा है खम्बा ने। और किधर गया? Comment comment comment. Vindhya को क्या कहा तूने आज? मोरा संजीत बोल रहा है। विंध्या को मैं क्या कहा है मोरा? Nirjoy Nirjoy hello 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 Nirjoy. Most welcome. Sanjeet Patel और हाउस सावधान बोल रहा है। ओके हाउस साहेब अब नोंखौ साफ खालामबायनो खामबाया। और पटेल सिस्टर आपको खम्बा ने साफ किया है, प्लीज पे कर दो। संजीत बॉस निर्जया हेलो हेलो बॉस। बलदम बलदाना होन्दों आरोना। हेलो हेलो बलन्दा बालन्दा औ बालन्दा फाग्ला फाग्लालै नोंबो टेन्थुलु खारजोब्बाय नामालै मानसिफोरा, सातजन गाहाम मानसिफोरानो। इसके बाद मेरी बिना दिल नहीं, तेरे बिना दिल नहीं लगता है मोरा बोल रहे है। सालि मोरा। ओमफ्राय निर्जया मिनिबाय आरोना। तुम कहाँ? बिंदिया को सायली को पलाओ पला है ना बोल के है। मैं कब कहा बिंदिया को? बिंदिया को कभी नहीं बोला ना मैं, मालूम नहीं, मैं किसी को नहीं बोला। खम्बा जी ज्वाइनिंग कर ले, वो बोल रहा है। थांजोबगोन बिसोरो। मैं नहीं बोला रे। और इसके बाद फिशिंग लवर 55 का बोला, hello hello friend, how are you बोल रहा है। I am fine, I am fine, I am good है, I am fine और I am fine है। और इसके बाद आप बोलो okay, I will support you channel, will watch WT बोल रहे हैं हम लोग का निदान ने। सर ने बोला न्यू फ्रेंड ज्वाइनिंग मी। हम लोग का नार्जरी भी यानी हंस रहा है पटेल, कमेंट कर देना। साइली ने बोला शाम को कहा तू मोरा बोल रहे, क्या बोला को? क्या कुछ भी नहीं बोला मोरा। साइली इंडिया ने आपको झूठ बोला होगा, उल्टा उल्टा सोचते हैं आप लोग मोरा। निदान जॉइनिंग मी खम्बा ना आ निदान ब्रदर, खम्बा को सब करो, खम्बा ने आपको सब किया। राम राम राम, ओके 55, राम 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 on to face देखा रहा था मोरा नन टू फेस। ओ मैं क्या बोला था इस समय, मैं क्या बोला था, मैं भूल गया रे, क्या बोला था साले। On thank you thank you thank you. Fitness सब कमेंट बोल रहा है। राधे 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 राधे। फिशिंग लवर 55 मुझे भी साफ करो और मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट छोड़ के जाओ। मैं आपको ज़रूर LB बंद करने के बाद कल सुबह मैं आपको बैक कर देगा। On thank you thank you thank you. निदान जयनिं मी निदान ब्रादार, नै जोंना खाम्बाजों लोगो जादों। खाम्बाया नोंखौ साब खालामबायनो आरोना, खाम्बाया नोंखौ साब खालामबायनो आरोना, लोगो जादो। बिंदिया को कहा तूने, शैली को बोला मोरा संजीत। हाँ, मैं बोला है ना, हाँ मतलब मेरा LB में बुलाने के लिए बोला है ना। मैं ऐसा ही बोला बिंदिया को। अब बिंदिया साइली किधर है? साइली मोरा मेरा LB में बुला के लिए क्या बोला था मैं? और के बाद हम लोग का MDM ने बोला सर बी पटेल सावधान। आ ब्लू नांगौ ना ब्रादार, सॉरी ब्रादार, सावधान करो। और आप आप कीजिए बोल रहे। देखो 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 ब्रदर, मैं आपको साफ किया है, देखो देखो आपको मैं साफ कर दिया है। आपका वीडियो बाद कल सुबह में रनिंग करेगा, मतलब LB बंद करने के बाद आपको कमेंट कर देगा। देखो मैं आपको साफ किया है ब्रदर, मुझे भी साफ करो। On thank you thank you thank you. Hello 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 121, hello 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 मोरा साइली 4 बहन। हाँ साइली का कितना 4 बेटा। ओ on thank you thank you thank you सभी को thank you. खाम्बा सावधान दियार बोल रहे खाम्बा को। खाम्बा जी से बोल रहा है। On MDM okay. Saili ने बोला रोज आता है आपको मेरी याद, बोल बोल बोलो संजीत। रस आता है आपको मेरे याद, रस आता है। मैं क्या क्या आपको थोड़ा ज़्यादा बोला है बिंदिया मोरा ने। On thank you on house से इधर गया बोल रहा है। देखो कम्बा ने हाउस से बुके बोल रहा है। और सर भी ने बोला खम्बा जी कल रिटर्न करेगा। खम्बा ने बोला निदान जी। साइली ने बोला मोरा BM। हाँ साइली हम लोग का BM नाना है ना, BM नाना ने ऐसा बोला है कि साइली का 4 बेटा है मोरा, साइली 4 बेटा है। और निदान on ji ji house on thank you thank you thank you on भाई आपकी लाइव से सोपियत। मिलेगा सफेद। लावर 55 ब्रदर में समझा नहीं आपका भाषा। मोरा साइली 20 बनना बनाना। हाँ नॉन नॉन साइली ने हंस रहा है। हाँ साइली 20 बनाओ, फुटबॉल टीम हो जाएगा आपका। जयनिं निउ फ्रेंड सर्बिकि सार निदान अन। Thank you so much Nidam brother. Nidam brother मा खालामबाय दं दायो? साइली ने बोला बोलो मोरा संजीत मेरी याद आती है कि नहीं बोलो। हाँ कभी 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 मेरा दिल को ऐसा गाना है ना। इसके बाद अन thank you house बा अन खामबाया होनदों। हाय एमडिएम होनदों। दोस्त मैं अपने लाइफ से सफेद सफेद करना करना हुई सब सब करता हुए सबको 20 आईडी से। ओके मतलब हाँ लावर 55 के साथ सभी लोग फ्रेंड हो जाओ। देखो लावर 55 ने बोला 20 आईडी से देगा बोल रहा है सभी को दोस्तों। इसके बाद दोस्तों एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ। ओके ओके एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ। इसके बाद खम्बा ने बोला है एमडीएम ज्वाइनिंग मी और सर्वी ने बोला ऑन ज्वाइनिंग ज्वाइनिंग। और हम लोग का बिदा ने बोला hello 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 like done thank you so much. लांफ्लांदोंसो। Okay okay it's okay जेबो नङा आब'। अन ओमफ्राय मा बुंखो हाय बिदां होनना बुंदों आरोना नै जोंना खाम्बाया। और पटेल ने बोला बिदां ज्वाइनिंग मी बोल रहा है। उसके बाद साली ने बोला सिर्फ कभी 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 आपका दो बेटा है। और खम्बा ने बोला खम्बा जी। और फिटनेस ने बोला दूसरे की लाइफ में सफेद सफेद नहीं सकता सब नहीं करना दूसरे के लाइफ में सब नहीं करना। ओके 7 on Sanjeet Saili को फुटबॉल टाइम बना दो, फुटबॉल टीम बना दो 20। वाओ 20 बनाने से फुटबॉल टीम हो जाएगा रे। इंडिया में पूरा नाम रोशन करेगा, वर्ल्ड कप खेल पाएगा। नो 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 पटेल जी आप घर का है? पटेल जी आप घर कहाँ से हो बोल रहे खम्बा ने। खम्बा ने बोला बिदां ज्वाइनिंग में। पटेल ने बोला एमपी। वाओ एमपी ओके ओके मैं आसाम से हूँ पटेल जी, मैं आसाम से हूँ। आसाम घूमने आ जाओ पटेल जी। हाउस अन जोनानै निउ फ्रेंड ज्वाइनिंग मी बिदां आब'। हेलो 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 खम्बा होनदों। हेलो हेलो एमबीएम बोल रहे हम लोग का लवर 55 ने। ऑन thank you. खम्बा ने बोला बिदां और एमबी ने बोला हेलो हेलो मुझे भी ज्वाइनिंग करो बोल रहे। देखो सुरभि ने 555 ने ये दिया है, मतलब मार्जिन दिया है। चलो दोस्तों कौन कौन है प्लीज करो। किधर गया साइली मोहरा ने? आईनी पहला पहला मैया साइली साइली तो पूरा पागल हो गया किधर। Thank you thank you thank you. हम लोग का फिशिंग लावर 55 ने बोला okay bro thank you so much बोल रहा। Okay okay thank you so much brother, आपको thank you. मेरा भी ओके ब्रदर, आपसे बात करके आपसे मिलके बहुत अच्छा लगा, मुझे सपोर्ट करने के लिए thank you so much. Surabhi ने बोला। Handsome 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 बोल रहा है सर भी। पटेल ने बोला हैंडसम हैंडसम। ओके ओके, इसके बाद on joining me new handsome handsome joining me handsome. किसको हैंडसम बोल रहा है पटेल जी? Okay okay brother, Ram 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 Ram. Okay Ram Ram, Radhe Radhe, Radha Rani का कृपा हो जाएगा। खम्बा जी फुल वॉश के साथ सब प्लीज पैक ब्रो बोल रहा है। इसके बाद हम लोग का आ गया, देखो सचिन आ गया। Sachin hi hi Sachin, hello hello, how are you. इसके बाद बोला एमडीएम ने खम्बा सावधान। अके चेक कमेंट बोल रहा है, हाउस एबा on thank you. मा मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दोस्तों, क्या क्या सब्जी खाया है बताओ, कौन सा सब्जी खा के आया है। साइली मोरा चला गया होगा। जोंहा दालि आलु भाजे सोदारना। अके ए साइली हंस रहा है रे मोरा ने। साइली ने सोच रहा था शायद संजय ने कितना मेरा नाम लेगा ऐसा सोच रहा था शायद ना। और हम लोग का फिर ब्रदर ने बोला आसाम से हो क्या, बोल रहा हाँ हाँ ब्रदर मैं आसाम से हूँ, आसाम मैं ऑन हूँ। हाँ मोरा साइली हाँ यस बोल रहे साइली, मेरा एलबी में पूरा नाइट ऑन करो। ऑन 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 क्या क्या सब्जी खाया था साइली मोरा बोलो। मोरा का मीनिंग क्या है रे साइली? कमेंट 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 क्या बोला, ऑन बोला। राम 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 राम। खम्बा ने बोला सावधान। ओके साली ने बोला तुम मेरा नाम लेना है लेता है मोरा संजय बोल रहे। हाँ आपका नाम लिया है और क्या हो गया। मोरा का मतलब लाभ होता है, मोरा का मतलब पागल है, पागल बुद्धू के का, बुद्धू के का साइली। राधे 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 राधे। एमडीएम ने बोला फिशिंग लवर सावधान रिटर्न कर दीजिए बोल रहे। फिशिंग लवर आपको सावधान क्या है, कमेंट चेक करके रिटर्न कर दो। इसके बाद हाँ बोल रहे हैं। सच में साइली का, साइली तो थोड़ा मेंटल होगा, मेंटल। ओके ओके, ब्लू देता हूँ। मेरी मेरी बिना तेरा एलबी बोरिंग है मोरा, संजील बोल रहा है मोरा। और तेरे बिना मेरा एलबी बोरिंग है और मेरे बिना तेरा एलबी अधूरा है, सैली मोरा। सैली सावधान रिटर्न करो बोल रहा। सैली देखो सावधान क्या है आपको एमडीएम यूट्यूबर ने। सर बिजी फुल वास सावधान प्लीज बैक पर बोल रहा है। इतना लेट कमेंट दोस्तों, फास्ट कमेंट करो, फास्ट फास्ट। हाँ सकी, हाँ सकी का, हाँ संजीत, हाँ सही, हाँ हाँ क्या बोला, हाँ सही का, हाँ हाँ सही कहा, हाँ संजीत बोल रहे हैं। ओके thank you MND बोल रहे हैं। और इसके बाद on thank you so much, on MDM thank you बोल रहे हैं, on 3D नमस्ते नमस्ते नमस्ते। दालि आलु बाथोन आगै दाना गोथाव गोथाव, दालि आलु बाथोन गोथाव। जोंना मामोनथाय, अ जोंना माबासोमोनलै लावजों बयलारमोन आरोना। ओमफ्राय आं जायासै आरोना लावजों बयलारखौ, आंनिया जाबाय माबासोमोन मा होनना बुंगोन बान्दा कबि आलु भाजि, ओमफ्राय दिंखिया भाजा एवदोंमोनलै, बायगन बाथोन। बेनिफ्राय on thank you on. मैं मेंटल नहीं हूँ मोरा, संजय बोल रहा है। तुम गोला है गोला। साइली ना, साइली बिना मेकअप के बिना अधूरा है ब्यूटी प्लस, मतलब साइली का फेस बिना मेकअप के बिना अधूरा है। मैं बॉय से बहुत डरता हूँ। बॉय क्यों डरेगा, बॉय क्या करेगा, बॉय से डरना नहीं चाहिए। मानो सिरि आरोना, हाब खोनायाखै नामा आंनि कमेन्ट फरायनायखौ? मेरा आवाज आप लोग के पास नहीं आया, खोनायाखै आरो? माबायालाय फैयासै नाब्रा माहियालाय, किधर गया मेरा माहि? एमडीएम सावधान दे एमडीएम ब्रदर, आपको लवर 55 ने सावधान किया है, देखो 865 सावधान हो गया आपका। बिदांनि बोला ओइ हाउस आंहा उन्दुलांफ्लांदों होनना बुंबाय आरोना, बिराद लोगो आरोना हाउस वाइफ आब'जों बिदां आब'जों बिराद लोगो मोनलाय उन्दैनिफ्रायनो। आंहाथ' बिदि लोगोआनो गैया। अन होनदों आब'आ जोंना। हाँ आपको लगता है तो लगता है। हाँ, मैं क्या बोल रहे। हाँ, शैली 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 पूरा मोरा ऑन एमडीएम ने एमडीएम ब्रदर आपको डन किया है हम लोग का लावर 55 ने और on मोनानि रायलायनायखौ बिराद गोसा गोसा खोनायोलै, बेखौनो मोनायाव रायलायनो बालायलाङो आङो। अन ए आंनिया ना बावदोंसो आङो नेटपेकआ आंनाथ' गाबोनथ' आंना बेलेन्स जोबगोनलै, ओमफ्राय आंना 12थासिमल'सो थासिम बायदों बे आङो गोसोआवनो गैया आङो दासो गोसोखांदों आङो। आंनाथ' बेलेन्सा दिनै जोबगोनदां माथो आंना, ओमफ्राय दा हरनि 12थायावनो बेलेन्स जोब्बा ओमफ्राय नेटपेकआथ' 12थासिमल'सो सोलिगोनलै। मा जागोनथाय इदिबा सेस माथो होनबा आंहा। तू मास तो समझाता नहीं है मुझे, समझता है रे, समझता है सभी का बात समझता है रे, पागल हो गया रे मैं। रुको रुको दोस्तों रुको। बॉय से लिचिया डरता है क्यों, क्या काम मत बताना। हेलौ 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 साइलि सिस्टार। ओइ बिदां आब' ओमफ्राय हाउस वाइफ आब', माबा आंनाथ' मा होनो बेलेन्सा दा मोनायावनो जोबसिगोन, ओमफ्राय मा जागोनथाय आंना 12थासिमल' थासिम माथोमोन होनबालाय। Thank you Saili होनना बुंदों आरोना। 12थासिमल' जासिगोनलै आंना माबायानो। On thank you Saili. मेरा मैं ठीक हूँ बिंदिया बोल रहा है। मोरा साइली कलम बाय मोरा 10 बेटा बोले। ए साइली मेरा नेट पैक डाल दो यार साइली, मुझे अभी मेरा खत्म होगा। गूगल पे भी मारेगा तो मोरा संजीत तू मेरा कमेंट समझा नहीं रहा है। साइली मुझे बैलेंस डाल दो मोरा। आं माने जेनेबा आं दहाय बेलेन्स गुड नाइट मरा बे होमबालाय आं दहाय बेलेन्स सोनो नागिरदोंमोन आरोना, ओमफ्राय बेलेन्स सोनो नागिरनानै ओमफ्राय माबाखौ माबा खालामनो होननानै बेलेन्स सोना लाग्रोबा लस जागोन होननानै गाबोन माबागोन सानना दोनदोंमोन आरोना आङो। ओमफ्राय दाथ'। जोब्बाथाय सेस गैला माथो। Shaili ji आप so beautiful Shaili ji, आप सो ब्यूटीफुल शैली जी सिस्टर बोल रहा है। ओमफ्राय थाखा नहीं है मेरा पास, थाखा नहीं है मेरा पास। संजीत मोरल संजीत का साथ गुलू मुलू करो, 10 bucks मिलेगा Shaili. Thank you sister. On house, bye bye brother. Okay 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 brother, bye bye. On मोरा संजीत टू मेरा कमेंट समझा नहीं हो, ये तो पर गया। On thank you तुम करो मोरा हम भी अलीना के साथ गुलू मुलू। तेरे शैली ने क्या क्या बोलता है रे, पागल हो जाएगा रे, पागल हो जाएगा। बीएम का अलीना है क्या शैली? अके सासिन ब्रादार, आंनाबो एमबि जोबसिनलै ब्रादार, माबा फाग्लासो एमबि जोबनो माने आंना एमबि आनलिमिटेड दिनैनि थाखाय। बेनिफ्राय गाबोनथ' आंना गाबोनथ' बेलेन्सआनो गैला, माने दा हरनि 10:30, हरनि 12थायावनो जोबगोन। ओमफ्राय आङो हरसे लाइभ दोननो नागिरनाया माथो बोरैबा जासिगोन आंना। अलीना सैली का दीदी है, ओ अलीना सैली का दीदी है। बा दीदी और बहन दोनों भी यूट्यूबर है। बिदां आब' माब्रै खबरा नों? ए नामदार ना। तेरा गुलू मुलू है मोरा बीएम आली बोल रहा है। सेस गुलू मुलू मोजां दङ दंथ'यो। हाय संजीव बोले Mithun brother, Mithun hi hi. Shaili ने मुझे नहीं मिला ना, इसीलिए अलीना के साथ गुलू मुलू। On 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 Shaili on on. Shaili ने क्या बोला? अच्छा संजीत मैं साला जाओ, क्यों साला जाएगा, साला नहीं जाओ, बैठ जाओ इधर ही। On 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 on. Survey ने बोला new friend joining me, sound off, sound नहीं है, साउंड है, साउंड है, साउंड है, सब खालामदो दे दादा। सचिन के साथ सभी फ्रेंड हो जाओ। सर्वे ने क्या बोला? अच्छा मिचा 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 ऑन ऑन। नोंनालाय माबोरै आरो सचिन खबरा ना? सायली ने बोला तेरा तेरी तो अलीना मोरा BM 100% कर दो, 100% कंप्लीट कर दो। Hi Mithun brother, hi hi Mithun brother, hi hi. Okay okay Nirna. मोननाय तुमखाना दे नाम डरना। क्या बोला मिथुन ब्रदर, समझ में नहीं आया। सायली ने बोला अलीना के साथ गुलू मुलू करो, मोरा BM बोल रहा है। नींद आ रहा है। ओके ओके नींद आ रहा है। सर्वे ने बोला बिदांजी कमेंट करो वीडियो पर। बिदां आब' आंनि कमेन्टखौ नायाखै नामाब्रा? आं मा आं कमेन्ट मा हरदों बिदां आब'? ब्लू ब्लू बोलो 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 बोल रहे। नेटआनो थाबथाला जोब्बायसो माथो। क्या तू क्या को दा मिथुन संजीत न खबर खाना गा न। क्या क्या बोल रहा रे साइली? लाखाय लड़की खाना एमबी ले होनदों। आलिना डि एमबि नि बोरै आरोना। अन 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 बि मरा बियां थांखा सदा। ये आलिना दा मिथुन क्या हो गया रे साइली? बिदां आब' माबोरै जाखो भिडिअखौ नायना कमेन्ट हरदो ना दोन नो गोसोआनो आरोना। मोरा बीएम किधर है? मोरा बीएम चला गया। Surdina on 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 skip बोलो ना संजीत खबर। हाँ बोल रहा है ना, बोल रहा है, आप सुन नहीं रहा है क्या? मैं बोल के जा रहा है, कितना बोलेगा, पूरा बोल बोल रहा है। फंबाय नायगोन नायगोन उन्दु लांफ्लांदों लांफ्लांदों भिडिअ एलबि दोननानै सोलाबाय लेंगुवेज रायगोन आरोना। माबालै बिदां आब' माने मा होनना बुंगोन आङो, आंना नेट माबाया मबाइला डाटा जोबसिगोन ना, माबाया नेटपेकआ 12थायावनो। ओमफ्राय गाबोन मबाइल रिसार्जआनो गैयाना आंना, गोसोआवनो गैया आङो। हावसो होननानै मिनिबाय आरोना, गोसोआवनो गैया आं। ओमफ्राय बोलो थ्री वर्ड मुझे मोरा संजीत बोल रहे। थ्री वर्ड का मतलब 1 2 3 हो गया ना। I love you बोलने के लिए बोल रहा है ना, तो I love you बोलने के लिए I love you. I love you तो इंग्लैंड इंग्लिश इंग्रज का भाषा है, इंग्लैंड है। हम लोग का हिंदी में क्या बोलते हैं I love you को? बिदां आब' थाब नायबा मोजांमोन आरो गोसोफ्रा आरोना। येस हा हा बोल रहा है मोरा ने। पूरा शैली मोरा हो गया रे। सुंदर सुंदर लोग क्यों मोरा उठाए रे शैली? बोलो क्या बोलता है? मोरा बोल रहा है हिंदी में। हाँ, हिंदी में क्या बोलता है मालूम नहीं हिंदी में। सनजित फंबाय दिनै माथो बिउटि प्लासआ नोंखौ फसायबाय खोमा? मिथियालै मा जाखोथाय। माबालै बिदां आब' मा होनना बुंगोन, आंना मबाइला 12थाबाथाय जोबसिगोन दै, खोन्थाखाबाय आङो। अफलाइन जालांसिगोन 12थानिफ्राय, नेटपेकबो गैला रिसार्जबो गैला। आं माने रिसार्जखौनो नायाखै, ओमफ्राय आं रिसार्जखौ सोनोलाय हायोमोन, ओमफ्राय आं माने एसे माबा गाबोन माने एयारटेल अफिसाव थांगोन नालाय गोनो गोथो जाबाय आरोना आङो। बेनिफ्राय पाता नहीं बोल रहा है, अन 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 thank you. Sachin joining मि। ओमफ्राय मा होनदों आं खोनाखाबाय फंबाय, जोंहा 12सिम थासिगोन आरो। अके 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 अके। हिंदी से मैं प्यार करता है तो तुमसे पागल संजीत मोरा। हिंदी से मैं प्यार करता हूँ तुमसे पागल संजीत मोरा बोल रहा है। हिंदी से हम तुमसे प्यार करता हूँ ना, इतना लंबा होता है बा, हिंदी में इतना लंबा क्यों? अरे देखो, सचिन को फ्रेंड करो, पटेल सचिन को फ्रेंड करो, फ्रेंड। इसके बाद हम लोग का आरतिया पेरना, आरति माइनाव, आरतिया जाबाय आरति माइनाव नामा देन्जार माथो जोंना ब्रादारना। ओमफ्राय हेल' फ्रेन्ड प्लिज सापर्ट होनदों आरोना, सापर्ट सापर्ट। दिङा ब्रादार फैदों नै, अन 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 thank you thank you. जोंना बिदाबा अन अन अन। साइलिनि केवला बहुत I am बा ही हिंदी में मोरा संजीत। त्रिपुरा में क्या बोलता है? घोघरो। घोघरो भाषा में क्या बोलता है? घोघरो, घोघरो ना भोगरो। और इसके बाद हाउस एबा मिथुन साबधान ब्र नांदों आरोना बिदां आब'आ। विकाम आरटिजि होनदों, welcome RTG होनदों हाउस एबा अन। आरतिया होनदों हेल' फ्रेंड कैसे हो मैं, कैसे हो मैं होनदों आरोना। हेल' हेल' मस्ट welcome लोगोफोर गासैखौबो मस्ट welcome. Hello friend support me होनदों आरोना, रावबो गैला नामा होनना बुंदों। गुलु गुलु गुड मॉर्निंग बोल रहे हैं। बीएम ने ना मिथुन को देख के भाग गया था शायद, और अभी आ गया। देखो मिथुन चला गया ना, इसलिए हम लोग का अभी बीएम आ गया। और हमारे लैंग्वेज में आं नन हामजाक गो के ओके मोरा संजीत। ओ क्या बोल रहा है? हां ननो हमजक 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 हम ननो हमजंगो, इतना टान हम नंगो समझंगो हेट हम नंगो थमजंगो। हम लोग का बर' में इतना सिंपल है, आं नोंखौ मोजां मोनो। देखो हम लोग का बर' में इतना सिंपल, आं नोंखौ मोजां मोनो। अन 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 thank you अन रहने के लिए। गुलू गुलू गुड नाइट मोरा बीएम। हाँ मोरा साइलेंट टू मोरा बोल के हंसता है ना एलबी में। आरती ऑन पटेल जी सचिन जी बोल रहे पटेल मैं ज्वाइनिंग हो गया आपको वीडियो देख के। और देखो पटेल आपको ना सचिन ने ज्वाइनिंग किया है। प्लीज रिटर्न कर दो। RT আমরা ऑन ऑन हाउस ऑन ऑन यस बोल रहे साहिल ने। पटेल जी क्या बोला? मैंने आपको ज्वाइन कर दिया। सचिन, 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 आपको पटेल ने भी ज्वाइन किया। ऑन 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 साहिल ने हंस रहा है मोहरा ने, साहिल मोहरा। इसके बाद जोंना आरती brother on on house on on on. हम लोग का बीएम ने क्या बोला? सिलाय थां फन गुलु खुरै बाय गुलु थां खिल्ला संजीत न कोको खा मुँह सपद क्या बोला? सबिन अपना सचिन जी गाना के सर्बी के। सचिन ने, हम लोग का सचिन ने बोला सुरभि ओके। साइली ने बोला, हंस रहा है साइली ने, मोरा बीएम बोल के। क्या क्या बोलते हैं ना बीएम ने, मुझे भी बताओ हिंदी में। सुरभि ने, सुरभि क्या हो गया आपको? जागोन दे आगै, मानसिफोरनिखौ माखासे नायखांबाय नायखांबाय, नोंनिखौबो नायगोन आरोना। जागोन दे आगै, मानसिफोरनिखौ माखासे नायखांबाय, नोंनिखौबो नायगोन आरोना। सोरखौ बुंखो? सचिनखौ बुंबाय नामा? ओमफ्राय बिएमनि बोला सनजित कपि खुरु खुरुक सम्पद मि वो तुझसे गुलू मेरी मेरी गा पीएम मोरा संजीत है। साली क्या मरा मरा हो रहा है? अन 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 हाउसे होननानै मिनिबाय नै जोंना बिदाङा। मा मिनिखो नोंसालाय? मालाय बिलोगो सानैया। अन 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 तू मरेगा, तू मरेगा साले, तू मरेगा, जरूर मरेगा तू, मल्लेगा मल्लेगा साले gitu मल्लेगा मल्लेगा। साइली ने, हम लोग का बीएम ने बोला है साइली को, साइली आपने बोल रहा है, साइली ने कल हस्बैंड से मार खाया बोल रहा है साइली, है कि नहीं है? बीएम ने बोला था एलबी में आज। वाक किंग सा दी संजीत support me, okay okay, support support BM support. आपको गुलू मेरी गा, आपको गोली मारेगा बीएम पागल। वाह, बीएम मार खाएगा रे तो देखो, गोली मारेगा बोल रहे साइली ने। अ आं खोनाखादों फंबाय दहायनो, जेबो नङा आरोना। ओं आं खोनाखादों फंबाय, जेबो नङा दहायनो आरोना। ए on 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 Sanjeet आपका आपको मेरे मारेगा बोल रहा है मोरा साइली ने। ऑन ऑन साइली मोरा ना, साइली मुझे क्या मारेगा? मुझे मार नहीं पाएगा रे साइली ने। Don't talk is personal personal please Sanjeet, don't talk is personal ना। वाह, क्या पर्सनल हो गया रे साइली, मार खाया ना गुलू मुलू। हम लोग का एक्टिव ने आ गया, जीएस के एक्टिव। हाय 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 रे हाय रे हाय रे, नाचो नाचो लाइक डन करो। On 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 है हाय हाय। गीतिका ने हंस रहा है, कौन सा पर्सनल है रे गीतिका? ओ गीतिका बोले, sorry Saili. On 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 O BM BM Saili का हस्बैंड कैसा है, थोड़ा बताओ मुझे भी। मोरा बीएम तूने क्या कहा यार संजीत, प्लीज प्लीज बीएम बोल रहे। संजीत मुखां खौगा करेंगा मोरा शैली क्या लिखा उन्होंने। ओपन चैनल, ओपन चैनल देखो देखो, एक्टिव ओपन चैनल बोला, एक्टिव देखो। आपसे मैं ऑलरेडी सब है, देखो एक्टिव आपसे ऑलरेडी सब है। आप भी मुझे सब करो, ऑलरेडी सब है। मैं किसी को भी ऑन नहीं करता है, सभी को मैं सब करता हूँ। और इसके बाद हंस रहा है हम लोग का शैली ने। ऑन ओके, ऑलरेडी सब हो तुम। हाँ, ऑलरेडी सब है, मैं भी आपके साथ। संजीत ने किकू किकू बुलाम खरई मोरा शैली मोरा क्या क्या लिखता है तू। अरे बीएम ने क्या क्या लिखता है? मेरा हिसाब से तो बीएम ने गुलू गुलू होगा शायद ना शैली। मोरा बीएम ने देलाय लोगोफोर एकदमबारे इमारजेन्सि फास्ट फास्ट कमेंट खालामलाय। चलो दोस्तों, इतना इमरजेंसी कमेंट करो, 12 बजे मेल भी बंद हो जाएगा ना, इसलिए तो मैं बोल रहा है इतना फास्ट कमेंट करो। मतलब कम से कम 1000 1000 1K comment, 1K comment होना चाहिए। चलो 1K comment कर दो। एक कितना है, 4 है ना, 4 बंदा है आप लोग, 4 बंदा में कम से कम 200 200 कमेंट करो। क्या क्या हो रहा है रे? ज्वाइन हो जाओ, ज्वाइन हो जाओ, एक्टिव हाउस के साथ ऑन ऑन ऑन। संजीत ने वहाँ ओरैखि मांगी बोरैबा माया मोरा शैली बोल रहा है हम लोग का। अमोल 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 टेबलेट, अमोल टेबलेट ने क्या बोला? हेलो बिदांग, how are you? Amol tablet भी आ गया। अरे कहाँ से शैली? देखो अमोल टेबलेट भी आ गया अभी। हेलो शैली बोल रहा है अमोल टेबलेट ने। और संजीत मोरा कोईसा किबा सा मोखांगो कॉपी कैसा मोरा शैली बोल रहा है। हेलो हेलो बोल रहा है। हेलो शैली नाच रहा है। How are you शैली बोल रहा है। I am good. Amul tablet Shaili BM मोरा को बोलो अमूल टेबलेट खाने के लिए, ठीक हो जाएगा दिमाग। और शैली तू भी अमूल टेबलेट खा लो, तेरा भी दिमाग अच्छा नहीं होना, ठीक हो जाएगा मोरा। Joining me सात, sorry, joining me सात बी ज्वाइनिंग हो जाओ। सात बी ज्वाइनिंग हो जाओ। देखो, सचिन के साथ ज्वाइनिंग हो जाओ सभी लोग। दोस्तों, प्लीज सचिन के साथ ज्वाइनिंग हो जाओ। सचिन आप सभी को बैग दे देगा। प्लीज दोस्तों, सचिन के साथ, बहुत अच्छा लड़का है सचिन। और साइली ने बोला, अमोल और नाम नहीं मिला तो यार अमोल यार सब मोरा है रे, सब मोरा है। संजीत टाकिला मोरा। साइली, सचिन रामसियारि, सचिन रामसियारि साब दान फंबाय। नोंनै सचिन, नोंखौ जोंना हाउस वाइफआ साब खालामबायनो। बेनिफ्राय हम लोग का जीके जीएसके ने बोला, फुल वॉश के साथ सावधान रे। जीके आपको सावधान किया। शैली ने हंस रहा है मोरा बोल के। आंसू उन्होंने मैं मर गया है ना हंस के। इसके बाद बिथाङा आंखौ आरथि या एलबि होबायनो, आरथि एलबि होबायथ' आरो। ओमफ्राय सासे नामा आंखौ हा साब thank you आब' होनना बुंदों। आमोला मा what happen साइलि? जिउमावनि खामानि जागोन बायदि मोनदों आंखौ फाखा अन। 2 मिनटल' खोन्थागासिनोलै। मेरा नेट, मेरा रिचार्ज खत्म होगा 2 मिनट के बाद, 1 मिनट के बाद मेरा रिचार्ज खत्म होगा। देखता हूँ मैं रिचार्ज खत्म होने के बाद क्या होता है। नथिं नथिं अमोल बोल रहे, nothing nothing, you are good Amol. Saili on. 1 मिनिटनि उनाव मा जायो नायनोसै आं। नेटपेकखौ दानलाङो ना दानलाङा? 1 मिनट के बाद मेरा नेट पैक खत्म होगा, देखता हूँ क्या होता है आज। संजीत मोखांगा फोन सुनते क्या नेबां अन। साइली, साइली ने हंस रहा है बिथांनि अन अंग फन सैथ' जानायनि बांसिन हाउस वाइफ मिनिबायनो जोंना खम जारलालै आयु दिनै जोंना। उन्दुनो ओंखाराखै नोंसोरो? नींद नहीं आया दोस्तों आपको?